खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान आपडेट चेनेलाव फिन बरायफिननाय थालायबाय। दिनै आं नोंथांमोनजों जोबोद इम्पर्टेन्ट खोथा रायलायगोन आरो लोगोसे नोंथांमोनाबो गोसो होनानै खोनासंबानो जाबाय। जायफ्रा बेंक एकाउन्ट खुलिनानै दङ नोंथांमोना बे भिडिअखौ फुल नायजोबबानो जाबाय आरो नायनो गोनांथिखा बियो नोंथांमोना फारसेनिफ्राय मोजाङै क्लियार नायबानो जाबाय। आं नोंथांमोननो फारि फारियै मोजाङै खोन्थागोन आरो आं बे समावनो बुंखानो सानो जायफ्रा नैबे चेनेलाव दासो गोदानै हाबफैदों नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हागोन। बे चेनेलनि भिडिअखौ नायबिजिरनानै नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हागोन। आं दिनै नोंथांमोननो खोन्थागोन जोङो एटिएम कार्डआ जोंना बेंक एकाउन्टनिफ्राय जोङो जेब्ला बेंक एकाउन्ट खुलियो अब्ला जोङो एटिएम कार्ड मोनो। बे एटिएम कार्डआ जोंना बे एटिएम कार्डआव लिरनाय थाखायोदि जोङो 5 बोसोरल' सोलिगोन बे एटिएम कार्डआ। बे 5 बोसोरनि उननिफ्राय जोंनि बे एटिएम कार्डआ रिजेक्ट जागोन, एक्सपायार जागोन। अब्ला जोङो मा खालामगोन? बे एटिएम कार्डआ जेब्ला रिजेक्ट जायो जों अब्ला गोदान एटिएम मोनगोन ना मोना आरो लोगोसे जों बे एटिएम कार्डजों जोङो फैसा दरनफिननो हागोन ना हाला दिनै नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मोनलांनो हागोन। नोंथांमोना फारसेनिफ्राय क्लियारै मोनथिगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। आं फारसेनिफ्राय नोंथांमोननो खोन्थागोन माबोरै बेखौ आं नोंथांमोननो खोन्थागोन, शेयार खालामगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। जायफोरना दासिम एकाउन्ट दङ आरो एटिएम कार्ड दङ नोंथांमोना बे भिडिअखौ नायनो गोनां इम्पर्टेन्टथार। नोंथांमोना स्किप खालामनाङा, भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। आं फारसेनिफ्राय नोंथांमोननो मोजाङै खोन्थागोन आरो आं जा खोन्थादों बियो गासैबो 100% बियो सैथोखा। नोंथांमोनखौ आं थगायनो साना आरो आंनि बे चेनेलाव जायफ्रा नायदों बेयो गासैबो बर'फोर गोजाखा। आं बेखौ फोथायखायो आरो लोगोसे नोंथांमोननोबो आं मोजाङै क्लियारै खोन्थानो नाजाखागोन। नोंथांमोना भिडिअखौ नायबानो जाबाय फारसेनिफ्राय फुरायै। अब्ला भिडिअखौ जागायनोसै, बारा गोबाव खालामनांला। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। अब्ला आं नोंथांमोनखौ बुंनो सानखायो जोङो जेब्ला बेंक एकाउन्ट खुलियो, जेब्ला जोङो बेंकआव जोङो फैसा दोनथुमनो सानो अब्ला बे बेंक एकाउन्ट खुलिनाय समाव जोङो एटिएम कार्ड मोनो। बे एटिएम कार्डआवबो मोनसे नोंथांमोना साननो हागौ बे एटिएम कार्डआ जोंना लाइफ टाइम सोलिबाय थागोन होननानै। बे लाइफ टाइम सोलिया। बे एटिएम कार्डआ जोंना ससे खन्द'आव जोंना बन्द जानानै होयो। नोंथांमोननो आं फारसेनिफ्राय मोजां खोन्थानि बे एटिएम कार्डआव जोंना लिरनाय दंखायो बे एटिएम कार्डआ जोंना 5 बोसोरल' सोलियो। एटिएम कार्डआव नोंसोर नायबानो जाबाय, एटिएम कार्डआव बिनि सना लिरनाय दंखायो। बे 5 बोसोरनि उननिफ्राय बे एटिएम कार्डआ जोंना सोलिया, बे एक्सपायार जायो। जेनेबा बे एटिएम कार्डआ रिजेक्ट जायो। जेब्ला 5 बोसोर जागोन बे एटिएम कार्डआ रिजेक्ट थांगोन। अब्ला बे एटिएम कार्डआ रिजेक्ट जायो अब्ला नोंथाङा मा खालामगोन? नोंथाङा गोबां सिन्था जानो हागौ। नोंथाङा एटिएम कार्ड मेसिननिफ्राय नोङो फैसाखौ दरननो हाया जानो हागौ। अब्ला नोंथांमोना बेखौ जिंगासिनो गोनां गैया। दिनै आं नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ क्लियार खालामगोन। नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायजोबबानो जाबाय। जोंना जेब्ला एटिएम कार्डआ रिजेक्ट थांनो नागिरो आरो लोगोसे रिजेक्ट थांबाय, जोंना बे एक्सपायार जाबाय एटिएम कार्डआ, अब्ला नोंथांमोना जेबो जिंगासिनांगौ गैया। नोंथांमोना नोंथांनि पस्ट अफिस, नोंथांनि एरियानि पस्ट अफिसाव नोंथाङा लायनो हागोन बे एटिएम कार्डखौ। बेंक ब्रान्सनिफ्राय बे एटिएम कार्डखौ बिसोरो गोदान डिलिभारि खालामनानै हरखायो। बिसोरो बे एटिएम कार्डखौ गोदानै रिनिउ खालामनानै हरो। नोंनि बे जा सोलिबाय थानाय एटिएम कार्ड बियो नोंथांनिया रिजेक्ट थांबायब्ला, एक्सपायार जाबायबा नोंथाङा बेखौ टेनसन लानाङा। बिनि सानसे सिगां नोंनि एटिएम कार्डआ गाबोन बायदियाव बे रिजेक्ट थांगोनब्ला नोंथांनि पस्ट अफिसाव दिनै बायदियाव बे गोदान एटिएम कार्ड नोंथांनि पस्ट अफिस, नोंथांनि एरियानि पस्ट अफिसाव बियो गोदानै सफैना थाफैगोन। नोंथाङा अब्ला जिंगासिनांगौ गैया। बे आंनिया एक्सपायार जाबाय एटिएम कार्डआव, आं बिराद टेनसन दं, आं माबोरै फैसा दरननो हागोन एटिएम कार्डजों, बेफोरबायदि जिंगासिनो गोनांथि गैया। नोंथाङाबो बेफोरबायदि जाबायबा नोंथाङा पस्ट अफिसाव थांनानै बे एटिएम कार्डखौ लायनो हागोन। 100% आं नोंथांमोननो बुंहरदों। नोंथांमोना खनसे जायफोरना बेफोरबायदि एक्सपायार जाबाय नोंथांमोननि एटिएम कार्डआ, नोंथांमोना गावबा गावनि पस्ट अफिसाव थांनानै लायनो हागोन आरो मोनखागोन। नोंथांमोना पस्ट अफिसाव थानाय मानसिफोरनाव सोंबानो जाबाय आरो बिथांमोना मोजाङै बुङाखैब्ला नोंथांमोना चेक खालामबानो जाबाय। चेक खालामना लाबो। गोबां एटिएम कार्डबो थानो हागौ, नोंथांमोना बासिनानै गावबा गावनि नामखौ नायनानै लाबोबानो जाबाय। बेफोरबायदि खालामबानो जाबाय। नोंसोरो नोंथांनि एरियानि पस्ट अफिसाव नोंथांमोना नायहैबानो जाबाय, खनसे भिजिट खालामहैबानो जाबाय। नोंथांमोनखौ आं रिक्वेस्ट खालामो जायफोरनि एटिएम कार्डआ एक्सपायार जादों नोंथांमोना डाइरेक्ट नोंथांनि एरियानि पस्ट अफिसाव थांनानै लायबानो मोनखागोन। नोंथांमोना टेनसन लानो गोनांथि गैया। नैबे भिडिअखौ नायनानै नोंथाङा फोथायोब्ला
नोंथाङा खनसे नायनानै चेक खालामहैबानो जाबाय नोंथांनि पस्ट अफिसाव। अब्ला आं भिडिअखौ बारा गोबाव खालामलांला, नोंथांनो आं बेखौनो शेयार खालामफैदों नोंथांमोननो। नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो नोंथांमोना मोजां मोनबाय जानो हागौ। आङो 100% थ्रुयै बुंदों, सैथोखौनो बुंदों। नोंथांमोना खनसेब्लाबो नायबानो जाबाय। जायफोरना एक्सपायार एटिएम कार्डआ रिजेक्ट जाना दङ, रिजेक्ट जानायनि सानसे सिगां बियो नोंथांनि पस्ट अफिसाव सफैखागोन। नोंथाङा टेनसन लानो गोनांथि गैया। जायफ्रा दासिमबो लायाखै लायनो हागोन। अब्ला लोगोफोर दिनै भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोना नायनानै मोजां मोनबाय जानो हागौ आरो लोगोसे नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला आंनि बे भिडिअखौ लाइक खालामबानो जाबाय आरो लोगोसे शेयार खालामबानो जाबाय। जायफ्रा गोदान अननानै साबस्क्राइब खालामबानो जाबाय दिनै भिडिअखौ जायफ्रा नायदों। अब्ला लोगोफोर थेंक इउ फुल भिडिअ नायनायनि थाखाय। नोंथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावहरो। आं दा नैबे भिडिअआ जा बुंदों बे गासिबो थ्रुयै नोंथांमोना खनसे चेक खालामहैबानो जाबाय नोंथांनि पस्ट अफिसाव। थेंक इउ लोगोफोर, दिनै भिडिअआ एसेनोसै।